हेल' एभ्रिवान, दिनैनिबो गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय। स' लोगोफोर, ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दै। स' दिनैनि भिडिअआ मानि बागै जागोन? थ' लोगोफोर, दायो आं नोंथांमोननि सेरावहाय लानानै फैदों मोनसे गोदानै अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि सायावहाय फिन आपडेट लानानै। लोगोफोर, नोंथांमोना बे मिउजिक भिडिअनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासे नायलांबाय थायोब्लानो जाबाय। लोगोफोर, एजे फिल्मस एन्ड प्रडाक्सन बेनारनिफ्राय दिहुनजानाय मोनसे गोदानै अफिसियेल बड' मिउजिक भिडिअ, जाय मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों बारफै। ओमफ्राय लोगोफोर, बे बारफै मुंनि अफिसियेल बड' मिउजिक भिडिअआवनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला आर.के बिथांजों लोगोसे रुनु राभा बिथांमोना। स' ओमफ्राय लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों संगिता खाख्लारि बिथांजों लोगोसे आर.के। लिरिक्स टुनखौ होदों बिथां आर.के बिथाङानो। डिअपि खालामदों देब बसुमतारी। स' लोगोफोर, बे बारफै मुंनि अफिसियेल बड' मिउजिक भिडिअआ बावैसो रिलिज जानानै थांबाय। लोगोफोर, जुदि दासिमाव नोंथांमोना बे बारफै मुंनि अफिसियेल बड' मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना दासिमाव सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला एजे फिल्मस एन्ड प्रडाक्सन चेनेलावहाय बयबो थांनानै नायहैब्लानो जाबायदि। लोगोफोर, आरो सोर सोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो, बयबो कमेन्ट सेक्सनावहाय लिरना फोरमायहरोब्लानो जाबाय। लोगोफोर, स' ओमफ्राय लोगोफोर, एजे फिल्मस एन्ड प्रडाक्सन चेनेलावहाय मोजां मोजां मिउजिक भिडिअफोर लाबोबाय थाखायो आरो नोंथांमोना गोबाङानो नुबाय थाखायो, नङा होमबा? लोगोफोर, नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौबो, बावैसो रिलिज जानानै थांनाय मिउजिक भिडिअखौबो नायालासिनो थादोंब्ला बयबो नायहैब्लानो जाबाय। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना बयबो थांनानै नायनानै सापर्ट खालामहैयोब्लानो जाबाय दे। लोगोफोर, थ' लोगोफोर, लोगोसेनो दासिमनि short update video बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय। लोगोफोर, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान गोदान मिउजिक भिडिअफोरनि, बर' सावथुनफोरनि आपडेटखौ थाबैनो बे चेनेलाव मोनथिनो मोनबाय थायो।